रायजो राजा नोंथांमोनखौ आं सोंथाइ नांगौनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दिनै जोंहा बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैदों। हौवाया एक्सिडेन्ट जानानै मास मोनसेनि बारायानो जाबाय। आथिंखौ अपारेसन खालामदों, रड सोना होदोंमोन। आथिङा दा थाबायनो हाया। जों तामिलनाडुआवसो दं नालाय खामानि मावगासिनोमोन, खामानि मावनायावनो एक्सिडेन्ट जाबाय। दानिफ्राय हौवायाथ' खामानि मावनो हाया नालाय आं मावगासिनोमोन खुनुरुखुम खस्थ'। खुलुमबाय रायजोफोर, आङो बे भिडिअखौ सासे फंबायनि मदद गले गले बिहरनायाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोननि गेजेरावहाय। दा माने जोंनिनो सासे बर' लाइमोना गिदिर माबायावहाय प्रब्लेमाव गोलैनानै दङ। दा बे फंबाया माने 24 मार्च बे दिनखालि बियो एक्सिडेन्ट जादोंमोन। दा बियो तामिलनाडुआव थायो नोंथांमोन, तामिलनाडुनि मोनसे पल्ट्रि फार्माव खामानि मावो। दा बेवहाय बोरै एक्सिडेन्ट जाबाय गारिजों नङा होमबा। बिनिफ्राय बिनि आथिङा बायदों, आथिं बायनायखौ अपारेसन खालामनानै रड सोदोंमोन। दा रडखौ बख'बाय आरोखि, नाथाय थाबायनो हाया दासिमबो। दा ओरैबायदि जादों माने बे खामानि मावनाय समावनो एक्सिडेन्ट जाबाय, जेखुनु जाया ट्रिटमेन्टखौथ' होबाय नङा होमबा। दा बेनिफ्राय खामानि दामानि मावनो थाखाय जेबो हालिया बियो। बिनि हिन्जावाबो खामानि मावफायोमोन, नाथाय दा माखासे प्रब्लेम जाहोनाव फिसायखौ नायनाय बा फिसायखौ आदर लानायाव बेबो खामानियाव थांनो हायै जाबाय। दा राहा गोथेबाय जेरैबो। दा माने जानो थाखायबो बिसोरनाव थाइसेबो फैसा गैलिया। बिराद जार्लायाव गोलैनानै दङ, दुखु खस्थ'आवहाय। दा होजोंहाय थाबाय थाबाबो जेबो जालिया, तामिलनाडुआव थाबाय थाबाबो। बेनिफ्राय न'आव थांनोबो बेनाव थाखा गैया आखायावहाय, थाइसेबो जानोनो गैलाबा आरो न'आव माजों थांगोन नङा होमबा रायजोफोर। दा बे फंबायनि मुंखौ आं क्लियारलि खोन्थाहरनि नोंथांमोननो। बिनि मुङानो जाहैबाय सोमखोर ब्रह्म, बिफानि मुङा रुंसारि अबिराम ब्रह्म, भिलेज मानिकपुर, PS आमगुरि, PO जयपुर, चिरां डिस्ट्रिक्टनि हो नोंथांमोन, डिस्ट्रिक्टआ चिरां। दा बियो एक्सिडेन्ट जानायनि उनावहाय खामानिबो मावनो हायाखिसै। दा बिनि आखायाव थाइसेबो फैसा गैला, फारसेथिं जानायनि थाखायबो फैसा गैला। माइ माइरं माजों जागोन नङा होमबा नोंथांमोन, ओंखाम जानो थाखायबो बेनाव फैसा गैला। जेरैबो राहा गोमाबाय आरो गथ'फोरबो दं होननानै बुंदों, आरो बिफायाबो रुंसारि जाखानाय। दा बिनिफ्राय बियो तामिलनाडुआव बे कम्पानियाव थानो थाखाय जायगा मोननानै दं, नाथाय खामानि मावनो हाला। फारसेथिं हिन्जावाबो खामानि मावहैनो हाया। बे जाहोनाव गोबांथार खस्थ'आव गोलैनानै दं, आरो कम्पानियाव एसे रांबो एडभान्स दं नामा। दा बिनिफ्राय कम्पानिफ्रायबो जानायनि थाखाय जेबो होआखिसै आरोखि। सिगां समाव एसे एनै नायदोंमोन, दा नाथाय जानायनि थाखायबो बिनो थाइसेबो फैसा होलिया कम्पानिनिफ्राय। दा बियो फंबाया जोबोद गिदिर माने खैफोदाव गोग्लैनानै दङ। आं बेखौनो खावलायनो सानदों। बिथाङा गोबांथार सुबुंजों रायलायहरबाय, नाथाय रावनिफ्रायबो मदद मोननाय जायाखै। आंखौ लेंहरदोंमोन तामिलनाडुसिम गावसोर थानायसिम, नाथाय आंहा थांनो दा उसुबिदा, आं थांनो हाया। थांनानै आरो आं मा खालामहैनो नङा होमबा। दा बेनो नांगौ अनलि एसे रांनि अनसुंथाइ नोंथांमोन, एसे थाखा फैसा नांगौ आरोखि, रांखावरियारि अनसुंथाइ नांगौ। दा आं बेखौनो खावलायदों, दिनै बे भिडिअखौ जेसेबांखिनि नोंथांमोनहा नायदों, नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो। दा आङो बे फंबायखौ गासै आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ, गासै जोंनि बर' रायजो राजाखौ आङो बेखौनो गुरैयै खावलायहरनो सानदों, जाहाथे जोङो बे फंबायनि थाखाय जा एसे हायो 100-200 बयबो जोङो अननानै बे फंबायनो अनसुंथाइ हिसाबै हरो, जाहाथे बे फंबाया तामिलनाडुनिफ्राय गावनि आंगो न'सिम बा गावनि चिरां डिस्ट्रिक्टसिम फैनो हायो नङा होमबा। आं बेखौनो खावलायदों। आं बेफोरबायदि भिडिअ लाबोफेराखैमोन, नाथाय दिनै लाबोनांगौनि गोनांथि जानानै फैबाय नोंथांमोन। माने थानो हायो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय, जाहाथे बे फंबाया नोंथांमोननि अनसायनायावहाय, नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायजों जाहाथे न'सिम सौफैफिनो, गावनि न'आव फैनानै ट्रिटमेन्ट आद्रा थानायखौ लाफैनो हायो नङा होमबा। होजोंहायथ' जेबो जाखालिया, दा रडबो बखाबाय, एसेबां मानि समबो नांनाय नंलिया। नाथाय बेगें बायनाय हिसाबै बे थाबायनानै खामानि मावनो हाया आरोखि, हेभि खामानि मावनो हाया। दा न'आव फैनो लुगैबाय, होजोंहायबो जानाय गैयाबा थानानै मा लाब नङा होमबा। दा होजोंहाय थानायावबो जानो थाखायबो फैसा गैखालाबा। दा बेखौनो जोङो गासै बर' रायजो राजाफ्रा जोङो बयबो खौसेयै एसे एसे जा एसे हायो 100-200 अनसुंथाइ हरलायनि नामा रायजोफोर। आं बेखौनो खावलायदों बयबो, जाहाथे गावनि हारि बा गावनि माहारिनि होननानै, गावनि बर' सुबुं होननानै बयबो जा एसे हायो 100-200-300-500 नङा होमबा। बयबो बे आं जे QR कड होगोन भिडिअआवहाय, नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनशट लानानै बेजोंनो सोहरनो हागोन, आरो नङाबा आं एकाउन्ट डिटेलखौबो होफागोन। दा बे एकाउन्ट डिटेला गावनिनो असे बिबोनांनि एकाउन्ट, बेंक एकाउन्टआ स्टेट बेंक अफ इन्डियानि। बिनि QR क'डखौ होगोन आं। बिनि मुङा फैगोन लक्ष्मन ब्रह्म। दा गावनाव एकाउन्टबो गैया, बेंक एकाउन्टबो गैया, बिराद जारला।
बेंक एकाउन्ट दंबाथ' गावनियावनो डाइरेक्ट हरनो हायोमोन दा बिबोनांनि गावनि असे बिबोनांनि एकाउन्ट नाम्बार बा QR कोडखौ हरदों बियो बेहाय नोंथांमोनहा अननानै जा एसे हायो थाइसे थाइनै माने 100 200 300 400 500 सोरहा बेसेबां केपासिटि दं अननानै जोङो हरलायनि नामा रायजोफोर जाहाथे बे फंबाया खैफोदनिफ्राय बारग'बोनो हायो आरो गावनि न'सिम सफैयो गावनि गथ' गथायजों न'आवहाय थाफैफिननो हायो दा जोङो तामिलनाडुआव थाबाय थायोबा बियो ट्रिटमेन्टनि खोथायाथ' बाद होदो रसा नांनानैसो थैनाय जागोन नङा होमबा नोंथांमोन दा बेखायनो जोङो बर' हिसाबै जोङो 100 200 मदद हरोब्ला जोङो जोबोद मोजां जागौ बे फंबाया जाहाथे न'सिम सफैनो हायो थाबैनो नङा होमबा दा आङो बे अनसुंथाइ हरनाय हाबाफारिखौ दिनै 9 तारिखनिफ्राय आङो 15 तारिखसिम दोननो सानदों नोंथांमोन बे मे दाननि 15 तारिखसिम दिनै मेनि 9 तारिख बेनिफ्राय मेनि 15 तारिखसिम आं बे भिडिअनि गेजेरजों अनसुंथाइ हरनायखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन बेनिफ्राय आङो स्टप खालामनाय जागोन आरोखि नोंथांमोननो भिडिअ बानायनानै बा आङो डिसक्रिपसनाव लिरनानै होगोन बा माबा मोनसे आं नोंथांमोननो इनफरमेसन होगोन बेखौ स्टप खालामनांगोन दा दिनैनिफ्राय 15 तारिखसिम जा एसे हायो थाइसे थाइनै जों बयबो अनसुंथाइ हरलायनि नामा बा हरलायनो थाखाय आं गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय जोङो सोरबा सुबुंखौ दिनै अनलाइननि थ्रुयैहाय थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनायनि थाखाय जोङो खाबु मोनदों नङा होमबा दा बेखौ आंनि गोसो गोरबोआवहाय मिजिं थाबाय बयबो नोंथांमोनहा अनसुंथाइखौ हरगोन होननानै आङो बे बिथांनि खावलायहरनाय भिडिअखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोनहा नायलांनानै बुजिनानै लाबानो जाबाय आरो स्पेसियेलि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिदा फंबाय नोंथांमोनखौबो खावलायहरनो सानदों नोंथांमोनहाबो अननानै जा एसे हायो बयबो मदद हरदो आरो गासै भिडिअ नायगिरि गासै डिस्ट्रिक्टनि सुबुंखौनो आं खावलायहरदों जोंनि बर' माहारिखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोनहा प्लिज अननानै बे फंबायखौ एसे मदद होलायोबा जोङो मोनसे मोजां खामानि मावनो हानाय बायदिखौ आं नुहुरदों दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै बे फंबायनि खावलायहरनाय भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दे फैदो बिदिब्ला खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा सोमखोर ब्रह्म डिस्ट्रिक्ट आंना चिरां डिस्ट्रिक्ट गामिया जादों मानिकपुर ओमफ्राय आंनि बाबानि मुङा अबिराम ब्रह्म आंनि आइनि मुङा बेलस्रि ब्रह्म दा आङो बे कम्पानियाव फैनानै कम्पानियाव मावनानै खामानि मावनायावनो आं एक्सिडेन्ट जादों माने खामानि बे दाना होग्रा दाउनो आदार होग्रा गारिनि साखाया आथिङाव हाबनानै आथिङा हाराया बायदों बायनानै अपारेसन खालामखांनानै बेनिफ्राय रड सोदोंमोन रडखौबो दाख्लै बख'नाय जाबाय आं बे भिडिअखौ मानो बानायनाय जादों बा बहुद राहा गोथेनानै दं रायजोफोर मानो होनबा आङो आरो बे कम्पानिनि मुङा जादों BMR पोल्ट्रि फार्म डिस्ट्रिक्टआ जादों नामाकल डिस्ट्रिक्ट जादों तामिलनाडु नामाकल डिस्ट्रिक्ट कम्पानिया बियो दङ एरनापुरम गामिखौ एरनापुरम होनो बेखिनियाव दं रायजोफोर दा आंनि रिकुवेस्टआ बेनो रायजोफोर नोंथांमोनखौ जे रायजो कम्पानियाव आंथ' मावनोबो हाला दा कम्पानियाबो आंखौ मावनो होखाला दा जानाय थानाय बहुद उसुबिदा जानानै दं बिराद खस्थ'नि गेजेरजों आं थाबाय दं सोलिबाय दं बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आखाइ खबनानै आर'ज गाबो जाहाथे आंखौ एसे अनसुंथाइ हरनो हायोबा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आर'ज गाबो कम्पानियावबो दङ आंहा एसे एडभान्स बे एडभान्सनि थाखायबो आरो दा जानो थानो लोंनो बिराद उसुबिदा जानानै दङ खामानिखौथ' मावनो हाखाला बेनि थाखायनो जेनेबा रायजो राजा नोंथांमोननिसिम आर'ज गाबनाय थाबाय जिथा इस्थायनो हायो रायजो राजा नोंथांमोना अनसुंथाइ हरदो बे अनसुंथाइ हरबा आङो न'आव थांसिगोन रायजोफोर आं न'आव थांनोसै बे कम्पानिनिफ्राय मावनोबो हाखाला नालाय मा खालामनो बेनोसै रायजो